बे भिडिअआ एकदम स्पेशल जेम्स बिसिनि थाखाय मानसिफ्रा आंखौ बुंगोन दा बिराद खुगा गाज्रि जानांगौ जायो समाव आं नैबे आबौनि मोखांखौ नायनानै लाग्रोलाय लोगोफोर। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकनि माखासे भाइराल जानाय माखासे हिन्जावफोरनि बाथ्रा बुंनाय आरो बिथांमोननि खुगानिफ्राय जाबायदि लेथ्रा भाषा ओंखारो बिनि सायाव दिनैनि गुबै टपिकआ रायजोफोर। आरो फारसेथिं जोंहा दङ सानैसो सिख्लाफोर जेम्स ब्रादार इउटुबारनि जे अनजालि बिसिखौ अमा बुरैजों रुजुदों आरो बे अमा बुरै बुंनाय बाथ्राजों लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों जेम्स ब्रादारनि अनजालि बिसिखौ रायजोफोर। लोगोसे जोंहा बे फेसबुकआव दा दसे भाइराल जाबाय थायो आरो बिथांनि खुगाया ओरैबायदि लेथ्रा जे फेमिलियै खोनासंथावा आरो फेमिलियै फेसबुकखौनो अपेन खालामथाव जाया। जायनि मुङानो जादों जोंहा फेसबुकआव सुमि बसुमतारी नामा बिथांनि खुगाया ओरैबायदि लेथ्रा बिथांनि रिल्स भिडिअआव सोरबा माखासे साफा सानै हौवाफ्रा गाज्रि कमेन्ट खालामहरो जाहैबाय। दा गाज्रि कमेन्ट खालामहरनायनि सायावनो दिनैहाय बिथाङा मा कन्टेन्ट लाबोयो नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नुलांनो मोनगोन। जाय गाज्रि कमेन्ट हरदों बेखौ रायनो हागारै बिथांनि फारसे बुंनो हागारै बिथांजों रायनायजों लोगोसे बिथांनि फेमिलि बिथांनि बिमा बिफाखौ लाफानानै अनेक गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो। दा आंनिफ्राय आं बेखौसो बुंगोन बे सुमि बसुमतारी नामा बिथांनि साखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा मा खालामनानै दङ बिथांखौ एसे सामलाय। बिथांनि खुगाया बारानिफ्राय बारा जाबाय। हौवाफ्राबो साफा सानैल' बिथांनि भिडिअफ्राव गाज्रि कमेन्ट खालामहरो नाथाय बिथांनि कमेन्ट हरग्रा मानसिखौ रायनो हागारै बिथांनि न'खरनि बिमा बिफाखौ लानानै रायनायखौ जों साबजानाय मोनाखै आरो रायनो नाङा। बेबायदियै बुंनो थाङोब्ला दिनै जोंबो बुंनो हायो बे सुमि बसुमतारी नामा बिथांनि जेबायदि लेथ्रा भाषा ओंखारदों थारैनो बेखौ गावनि जोनोम होगिरि बिमा बिफायानो बेफोरबायदि फोरोंदों नामा गावनि बिमा बिफाया बुन्दा बुन्दिखायनो बेफोरबायदि आखलखौ बेबो रोंबोदों नामा हाबानि उनाव फिन खेब बेफोरबायदि बाथ्रा बुंनो। अब्ला जोंबो बेबायदि बाथ्राखौ बुंहरनो हायो नङा होनब्ला रायजोफोर। दा बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि भाषा लेंगुवेजजों बुङालासिनो मोजां कन्टेन्ट भाषाजों जाहाथे बुंनांगौ आरो रायनो गोसोब्ला जाय कमेन्ट गाज्रि हरदों बिथांनि नामखौ मेनसन लानानै रायनांगौ आरो गाज्रि जाय न'खरखौ लानानै बिथांमोना बुङो बिथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आं सानो। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामा जासे जेम्स ब्रादारनि लोगोसे गेमस्रिनि अनजालि फिसाय बा जानो गोनां हौवा गोदान लावदुमनि बागै लोगोसे जेम्स ब्रादारनि अनजालि बिसिनि सायाव दिनैनि गुबै टपिकआ। अब्ला रायजोफोर नोंथांमोना स्क्रिनाव नायदो स्टेप बाय स्टेप होलांबाय आं। बे भिडिअआ एकदम स्पेशल जेम्स बिसिनि थाखाय मारै गावखौ अमा बुरि होनदों होननानै जोंखौ फेसबुकआव इउटुबाव भाइरेल खालामलाबायखो। जों नोंखौ अमा बुरि होनदों नामा? दानि सिख्लाफोरा अमा गोथांसो होनदों आरो बेखौ जों होनाखै। सासे बुरिया होननायखौसो जोङो कमेडि खालामदों ओमफ्राय गावखौ नोंखौ थांखिनानै जोङो अमा बुरि होनाखै मिथिबाय मेदाम जों मेदाम होनलायबावसै आरोना। ओमफ्राय जों टाइम गैयिनि होथ'वाखैमोन रिप्लाइखौ जि इउटुबाव जोंखौ होलायलायथारबायहाय सानै सिख्लाफ्रा नोंखौ होनदों मेदाम होननानै। नों एसेबां बुजिनो गोरोंबा सासे डक्टरेट जालायनानै भिडिअखौ नायनानै मानो बुजियाखै? नोंखौ होननाय दङ नामा जेम्स आदा जेम्स नोंनि बिसिया अमा बुरि जों बिदि होनदों? भिडिअखौ नायफिनलाय भिडिअखौ जानला माला होनबानो जाया मोनथिबाय। जों नोंखौ होनाखै रिप्लाइखौबो होबावाखैसो। ओमफ्राय खुलुमबाय आगैमोन आं दिनैनि भिडिअ लाबोनायानो जाबाय सासे मानसिनि कमेन्टनि सायाव। आं दाखालिहाय बिहावजों माने जोंहानि बिहावनि फंबाय असे जोंहानि बिहावा थैबाय नालाय बे बिहावा सासेल'सै बिहाव माने बिफा आं बे बिफाखौ जेनेबा बिहावखौ गोदोनायाव ओरै हमनानै फाफ्लियाव हमनानै फट' साफायदों बेनो इमान गाज्रि खोथा जाबाय नामा बिराद गिदिर इस्यु जाबाय नालाय बिफा नालाय बिफा बिहाव नालाय बिहाव बिफायानोथ' बिहाव बिहावानोथ' बिफा ना बिहावानो बिफा बायदि जेनेबा फाफ्लियाव हमनायालाय माथो जाखो आंहा अननानैसो गावनि बिफा बायदि होननानैसो आंहा हमदों। आंहा बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोनदों बिहावखौ बिहावा थायो दाबसेयाव आं थायो दाबसेयाव जों बेफोरबायदि फट' थिखांदों मालाबा नांगौ बोराय मानसिना बेयाव इमान आंनि बिमा बिफाखौ फाहरलायनो दरखार गैयाना नों बिमानि फिसाइ दाउला नोमाया बेफोरबायदि कमेन्ट होनो फोरोंदों नामा? मानसिफ्रा आंखौ बुंगोन दा बिराद खुगा गाज्रि जानांगौ जायो समाव आं मालायखौ रावखौबो रायनो लुबैया। आंखौ बेबायदि नहा कमेन्ट दाहो आंनि बिमा बिफाखौ मानो थानांगौ बियो नै मानसिया बेनो अबे गामिनि बेलाय नायलाय नै बेनो मानसिया अबेनि बे अबेनि आं होना होबावगोनसै बेखौ अबेनि मानसि बेलाय आंनि बिमा बिफाखौ मालाबाबो दाफाहर मिथिबायना गियान लाजि रोङै नोमाया बेबायदि कमेन्ट होनो खोन्थादों। बिमा बिफाया गियान फोरोङाखै नामा मादा गोसोम बिहावजों सोरनि फिसाय सोरनि बयफ्रेन्ड बेलाय हामबायसै फिसाफोर पाप्पि।
दासो मोनसे कमेन्ट नुदों आं नायदो मा जाखो गय जानायाव भिडिअ हगारनाया माबायदि हरदों नायदो नुमाना बेजों गदों नों गुन्दा लाजिनो रोङि मालायखौ बिदि होनो नाङा मिथिबा नुमानासो नुमाना ओंखायसो नों गदों सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोबा ब्लाब सोलाबो मिथिबाय बेसे लायो नों हरसे बा खनसेयाव होनदों अर्जुन बसुमतारीनो नायदो गुन्दारा प्रफाइलाथ' नोंफ्रा बेसे लानोलाय नाङा नोमानिखौ खालामदों नोमाखौनो फ्रियावनो मोनगोन गुन्दा लाजिनोबो रोङा मासिबां गावजों हिंसा जाखो दायो नायनो हाला बे माखासे मानसिफोरखौ मासिबां हिंसा गावजों गावनो मालाय जाथियानो माथो एफा हिंसा गैया बिदि मालाय भिडिअ बानायबाय थायो नोंसोरलाय गावजों गाव मासिबां हिंसा जालायबाय थायो लाजिनो रोङिखौ नोमाखौनो खालामदो नोङो बोरमा साला लाजिनो रोङो नोमानाव फ्रियाव मोनगोन फैसा नाङा थाखा नाङा एथ' बिदि कमेन्ट हरनाङा दा लाजिनो सोलों गावखौनो मिथिबाय दा गुबुनफोरखौ नुवा बिसोरो माबायदि गावजोंबो जेबो हिंसायानो गैया मालाय बिसिबां भिडिअ बानायो बिसिबां माबायो नोंसोर एसे एनै भिडिअखौनो मासिबां हिंसा आयौ बेबायदियाव मारै जौगालांनो हानो सोर फाग्लायाव जौगानो हाया मिथिबाय दा लाजिनो रोङो फाग्ला रायराय बाहाय सिथा दे जा स्वामी जा दे स्वामी जा दे एबार बेसे मोनखो डलारा दे सना जा दे बिफा लाथिख' बिफा नों मानो बिदि फैनाव खुंख्लं होनगासिनो भिडिअ लानायफ्राव फन फैना होयो मामायो डिस्टार्बनो जाया स्वामिया जाया देहा फुङो मायो दे जा सना दे गगाबो मोनदों खोमा मानसियाबो जाबाय हामबायसै बारा देखायजाया खुगा नाङो हनै हिनजाव नङा बियो आंनि बिनानावसो बिगुमै बिबोनांसो बिसोरनिया हामबायसै बारा देखायजाया दानो अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय खोनाखाबाय सुमि बसुमतारी नामा बिथांनि भाषा जे बिथांनि गाज्रि लेंगुवेज नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुनानै नङा होनब्ला ओरैबायदि लेथ्रा ओरैबायदि गाज्रि भाषा बुङो बियो जाय कमेन्ट हरग्रा बिथांखौ रायनो हागारै बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफाखौसो बिथाङा रायहरो नङा होनब्ला बिथांनि फेमिलिखौ लानानै गाज्रि बाथ्रा बुंहरनायखौ जों नुनो मोनो नाथाय बियो बेसेबां गनायजाथाव जोंनि थाखाय ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ जों रायजो राजाफ्रा सानलायनाया मोजां आरो बिथांनि साखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा बिथांखौ सामलायनांगौ आरो बिथांखौ बुंनांगौ जे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो रायजोफोर दा नोंथांमोना बिथांनि जे बुंनाय बाथ्रा बेखौहाय नोंथांमोना एसे खाथि खालानि मानसिफ्रा एसे बुंनांगौ होननानै आं सानो रायजोफोर मानो गाज्रि कमेन्ट हरग्राया सासेल' नाथाय सासेनि जायगायाव साथाम साब्रैखौ लाफानानै बिथाङा मेनसन खालामनानै नाम बुंनायखौ जों मोजां मोनाखै आरो साबजानाय मोना नङा होनब्ला रायजोफोर दा नोंथांमोननि बायदिब्ला बे सुमि बसुमतारीनि खुगाखौ माबायदि बोख्लाबनांगौ नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो सुमि बसुमतारीनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि थाखाय गनायजाथाव नङा होननानै आं बुङो आरो नोंथांमोना मा बुङो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय